गसाइगाव पुलिसा सेबनानै AS01 BG2997 नम्बरनि गारियाव मोसौ हमो। थांनाय मोनानि समाव गसाइगाव महकुमानि पद्मबिल राजा लामायाव AS01 BG2997 नम्बरनि महिन्द्रा भार्टिग' गारियाव सिखावै लाबोनाय माबा मोसौ हमनो हायो। जाथायनि सायाव मिथिनो हानाय बादिब्ला 31 नं राजा लामानि तेलिपारायाव पुलिसनि मोनसे हानजाया AS01 BG2997 नम्बरनि गारिखौ लाखिनो इसारा होनायाव गारिया लाखियालासेनो जोबोर गोख्रैथिजों सालायनानै खारखोमानो नाजायो। नाथाय गसाइगाव ट्राफिक पुलिस साब इन्सपेक्टर अरुण कुमार घोषनि दैदेननाय पुलिसनि मोनसे हानजाया होसोनानै गसाइगावनि पद्मबिलाव हमनो मोनोब्लाबो गारि सालायग्राया खारखोमालाङो होनना मिथिहोदों। सोनाब बंग फारसेनिफ्राय माहारियारि राजा लामाजों सानजा फारसे फैबाय थानाय गारियाव हमनो मोननाय गारि आरो मोसौखौ गसाइगाव पुलिस थानायाव लांनानै बे जाथायजों लोब्बा थानाय सिखाव फालांगिरिखौ संदानबाय थानाय जादों होनना पुलिसनि सुलुङा मिथिहोदों।